아래 प्रियंका नोंखौ माथो बेयावनो लोगो मोनबाय आं मिलिसा आंबो नोंसिनावनो थांनो नागिरखादोंमोनलै मोजाङानो जाबाय दे नोंखौ बेयाव लोगो मोनबाय प्रियंका ओमफ्राय नों मानो जोंनाव फैयाखै थ'दो दाबो नोंखौ लेंनोसो फैदों आं आरे आं नोंसिनाव थांनो नंखादोंमोन ओमफ्राय नोंखौबो जोंनाव फैबा हामगौ सानदोंमोन नाथाय गावहाबो फैयासै आंबो थांनोनो सम मोनथ'आखैमोन गावहा थगायबायसो दां नोंनि आइ गदायानो नोंखौ खामानिसो मावहोलायबाय दां मा बुंदों नों प्रियंका औलै नोंनि आइ गदायखौ बोरैबा मोनखायो आं मोजां मोनथाराहां नोंखौथ' अननो नागिरा रायबायसो थायोदां न' आं थांनायावबा एखनबा रायबायसो थायो नङा प्रियंका बिदिद्रायथ' नङा नों नङा होनबालाय मा जानो मोनथिगौना मिलिसा खायसेनिया आरोना सोरबाबाथ' मोजां जायो नाथाय सोरबाबा जेरै हमना ला नोंसिनि आइखौनो बुंबाय आं मालाबाबो आयसे बायदि अननो हाखायालै मालाया मालायखा सोरबा मोजांबाथ' गोसो मोजांबाथ' अननाया बयबो बिदि नङा थेवब्लाबो नोंनि आइखौ नुबाय थाथारोना आङो नोंखौ अननायखौनो नुफेरा नङा दे बिदिद्राय आइयाबो अनोथ' माब्लाबासो नोंखौथ' अनबाय थायाना गोसोजोंथ' अनखाथारालै बे आंखौबो थांबाय थाबा जि रायबावोसो माब्लाबा बखिलायबावो देलै बेखौ बाद होदो ओमफ्राय थ'दो जोंनाव थांसै ना एनथाब जाहैनोबा जाहैनायालाय जाहैजागौमोन नाथाय नोंनो थ'दो नामा जोंनाव दा ओहो प्रियंका आङो बेहाय सिनिसो लांनो फैबावदोंमोन सिनिया एवै एवैनो एसे जोबनानै दङ दा एवबावनांगौ दङ ना होमबा दा जोंनाव थ'ग्रोनानै नों लांफादोब्रा सिनिखौ दखानाथ' एनेथ' माबा बन्द'सोना दायो नों बिसिनाव न'आव थांना लायनो हागोन प्रियंका आं थांथ'ला दे आइया थाब फैनो खोन्थादों नालाय मिथिखाबाय आं नोंनि आइया नोंखौ दानो रायलायगोन ना बिदि नङालै प्रियंका अब्ला माथो सानदों थ'दो ना आं नोंखौ फैथारिखाय ना आरो ओंखारनायबो नुयैखाय ओजों नोंसिनि मामामोनाव थांनो बुंनायखाय नोङो थांदोंसो नंदोंमोन नोंथ' बुंदोंमोन मागोआव नोंनि आमाइमोनाव थांगोन आलासि जाहैगोन आबैमोननाव मा जाखो जायासै प्रियंका जोंनावबो मादै दंफैयोना आलासि आरो मागोनि फैबावदोंमोन आलासि आइनि लोगोफोर बेखायनो ओमफ्राय नोंखौ खामानि मावहोलायबाय बे ना सालिया राखौबा आबैमोनाव खारखुमा लांदोलै मिलिसा नोंनि आइयाथ' नोंखौ माबासो खामानिसो मावहोनो लाखिबाय थादों दे बिदि नङालै एसे एनैखौलाय मावो आरो मावहोयो आइयाबो ओमफ्राय आंबो मावनांगौबो जायोना अबावलाय खामानिखौलाय दानिफ्रायनो सोलोंनायाबो सोलोंनाया मोजांब्रा जाम्बि ओमफ्राय नांगौनि बारा मावहोबासो मोजां नङा जोंनाथ' आइया एसेल'सो मावहैयोलै बांद्रायबो बिदि मावहोआ मोसौ बायदि नोंसिनाथ' स्कुलाव थांसैबाबो मावहोयो स्कुलनिफ्राय फैनानैबाबो मावहोयो ओरैनो थाबाबो मावहोयो नोंथ' जिरायनो मोनगोन ना मोनाबा हाब मोनायावबो मा सिमां नुलाबायग्रा जाखो दे आङो बेफोरबायदिखि नुयो आजालै मा जाबावगोन थुनथुलि नोंजों हो जाम्बि जाम्बिनो माबा माबि सिमां नुलाबाय थायो आरो न'नि उसुङावसो थांसैलां दसे बोरैबा मोनथारदों बारियाव नायदिंहैलाबायनोसैलां फिथाइ सामथाइनो खमला दंना गैलाथाय खावसेथ' सिरि गारजोबखाबाय बे खमला फिथाइया ओमफ्रायो आरो खावसे दंबावोमोन बेखौ आं हाथायावसो लांनांगौमोन बे खाथि खालानानै बिफैबाय थायो नोजोर नांबाय थायो खमलाखौ बेबायदिनोलै गायनानैखौ लाया खायसेया एकदम मालायनाव थाबाथाय नोजोर लगायो सोरबाबा आरो दोमोलां बिदिखौ आयौ नै फाग्लिया दाउआ दिनैबो बेवहाय दैयासै एसे मोजां बासा बानायना होबाय गैया जेराव बासा होदों बेवहाय दैया हनै माबा गोजौआवसो गाखोबायदिनो नागिरो मा जाखो बासाखौनो लानो रोंला जारलासोहाय दाउजोंबो आरो नै दाउदैयाबो दैनो गैबावला सोरनि आखल जानो आबा थेख्ला नङाबा बे जारौनिनो जाखागोन दाउआ आंहा बारायनांसिगौ नै निउ इयारावबो थांबाय खमायलांगासिनो दा एसे बारायबा मोजां जागौमोन आरो बिस्रा दाउदैखौल' जानायखौल' गथ'फोरखौ बे थेख्ला आबाखौबो थेख्लायनोसो लुबैबायहां जानायाव जेबो गैयाबाथाय दाउदैखौ नागिरखासिगोन आरोखि आं गायनोबो रोंदोंना रोङाखै जाखो बिसोरो बेदर नाखौ आंहा हले नै निउ इयार हाबिनिफ्रायनो नायै बेदरै आंगायलायलांबायसो हाबाब मैद्रुबाल' खहाबथारसै दाथ' आङो बानलु बाथोनजों ओमफ्रायथ' मागोआवबो नै जायै उदैफ्रासो बोरैबा मोनलायलांबाय फिथा जालाय एनथाब जालाय माबा माबि साहा लोंलाय बिसिनाव लोंलाय बैसिनाव लोंलाय न'आवबो आलासि फैनायजों लोंलाय जालागासिनो बेफोरबायदिनो
मिलिसा आबैमोननावसो थांनो नंदोंमोन आङो गैया दिनैबो जानाय नंलादां बे माबानाव बेदर संनो लेंहरलायबाय नै पार्टि दङनो बेहाय आंखौबो लेंहरथारलायबाय मालाय बिहामजो लाबोबायनो बिनिनो फिसालाया पार्टि होयोनो मालाय बिहामजो लाबोनायनि आयु हाबाब आंहा हले थांनोसो बाथ'बायमोनहाय एकदमबारे नै बोरै बेदर जाहैबावनोसै जानोनो आंगायजोबथारबायमोन मालायफोरनि सोरबा हाबा जाहां बिहामजो लाबोहां फिसाजो बिलाइहां बेफोरबायदिखौ नुबा गोसोआ बोरैबा मोनोहाय आंना दायो मानो होनबा आंनि फिसाजोनि संसारा जे अधुरा जाबाय आस'खान्दा गावसोरबो मोजां मोजां लाखिनो रोङासै संसारखौ मोजां जालांनो रोङासै एसे एसेयावनो सानैजों दाय जालाबायनानै बोरैबा बोरैबि जाबाय आरोलाय दा हौवायाबो बारा थिग नङा माहा जाबावनोसै सिगाङाव मोजां उनाव गाज्रि गोसो सिङावनो एसे माबा दंखायोमोन हौवाना नङाबा बिदि जाखायामोन दे माथो खालामबावनो खाफालानो बेनोसै फिसाजोना थेवबो गुबुनफोरा सोंबानो माने सोंनायाथ' सोंखायोखा मारै जाखो नोंना फिसाजोना खबराल' होनखायो गैलाहाय बिस्रा गारलायलायबाय होनाबानो उफाय गैला आरो माथो आयै आङो थांसैलै प्रियंका दिनै नोंसिनावबो थांथ'ला नांगौबा दा बेलासियाव थांसै आं दे नों थाथ'दो नङाबा थ'दो जोंनाव थांसैबा गोबावबो जाबायना प्रियंकाजों रायलायनानै र' होमबालाय दे नों फैदो आंबो थांथ'लालै दानोबा मानो फैलायखो बे होनलायगोन नोंना आइया नोंनो दायो फैथार दै आं नेबाय थागोन नोंखौ जोंनाव दे होमबालाय आरोथ' आं नोंनो दोनबाय थाखागोन नोंखौ नेनानै माने आइखौबो दोननो खिन्थाखागोन आं जागोन दे बाय मिलिसा होमबा औ बाय प्रियंका लेट जाबाय सिनिखौ दखानाथ' बन्द' न'आवनो थांना लायसै आं आमाइमोननाव आमाइया दखानखौ मानो खुलियाखैथाय दिनैथ' बाजारावबो थांनो दिनै बाजारबो बन्द'थ' ना मागोखायसो खुलिथ'वाखै नामा मा जालायखो दङ नै बिमाया आयै मालाय ना मानसिफोरा जि फट' गोसोबायलै दाख्लै अब्बा अब्बि बेरायनाय मानाय ओमफ्राय आंहाथ' जेरावबो थांनायबो जायासैना गैयालै जा मेगन साबायलां दासो मागोआवलाय बिसिनाव जालाय बेदर जानानै आंगायाखै बरिंआ खाराखै नोंना हनै माथो नोंलाय फट' साफायबाय थादोंलै बेहायबो औ बेथ' बे थेवब्लाबो मालाय जा मोजां फट' लाहैदों बेहायबो बेखायनो आंबो लुगैदोंमोन आरोना आयै गैला थांगौबाय माथो खालामबावनो बेफोरजों खि जायोहाय बेफोरजों टाइम पास खालामबाय थाना जायो गथ'आ ओहो आयै बेफोर टाइम पास जायो नामा दालायथ' आङो देनायनिफ्राय लानानै सावनाय गासैबो माबाखौनो होजोबदोंलाय फिथा एन्थाब बानायनायखौबो नाय जाम्बि जाम्बिलाय दालाय खायसेबो थायोना जेनेबा हाजाराव सासेबाबो सानैबाबो थायोना बानायफेरनो रोङि बानायनो मोनफेरि स' बेफोरो आंनि भिडिअखौ नायनानै बानायनो रोंगोनरा बेखायनो आङो बानायबाय दाख्लै खथ' मोजां बेखौबो होबाय थेवब्लाबो आं एसे बरिं मोनदों बरिंआ मानो मोनदों होनबा नायै लोगोफ्रानो गैयाब्रा मालाय थोद गाबागाव गोजाना मालाय सोरबाबा बिगुमैनाव आलासि जानो थांबाय मागोनि सोरबाबा ओजों बेरायनो थांबाय गैया आंहा बेखायनो आङो ससियेल मिडियायावनो थाबायलै फट' बानाय भिडिअ बानायनो नोंखौबोलाय माथो बुंनो मा बुंनो दे जेबो बुंनाङा नों ओमफ्राय ना मबाइलनिफ्राय एसे रेस्ट मोनथ'बाना खामानिफोरखौबो मावबावदो जाम्बि नै मावा मा जानो बुंदो ना आयै बुंदो ना नोङो आं मावगोन खामानियालाय मावनो होनबालाय मेल्ला बबावथो आन्दायबायनोसै आंहालाय माथो फुंनिफ्राय लाना हरसिमबाबो खामानियानो जोबनो थाङाहाय नोंसो आरो खामानिखौ आन्दायो ओमफ्रायथ' बिहामजो नायनोसै नोङो दख'ना गोदान गानस्रायनानै बहाथो गोदानद्राय जालायखो ओरैनो एसे गानसाबबाय आरोहाय बिहामजोआबो एसे मोजां साबहोनायनि आंखौ दे आयै थां आंहा हाबायावसो थांसैलै औ दे ओमफ्राय आंना आयै सिमांखौ गाज्रि नुथारदोंब्रा दिनै हराव माबा एकदम जिबौ मासे गोसोमा गिदिर जिबौ गोसोमा आंखौ सौफैलाबायनायसो नुबायब्रा आरोथ' बा गोथैसालि माबा माबि एकदम ओमफ्राय आंनि सासे माबानाबो लोगोनाबो आखाइयाव इदि माबा गारायना माबा जानानै हस्पिटालाव जि डाक्टार होसोलाय अजा होसोलाय जि होसोबायब्रा दिनै सिमाङाव एकदमबारे ओमफ्राय दाना जा फिल्म हस्पिटालाबो बिदि लांलाबायनाय बोरैबा बोरैबि नुबाय थादोंलां आयौ जिबौ सौनायाथ' एसे गाज्रि बायदि मोनबाय आंहाय आरो बे गोथैसालि माबा माबि है माबा बिसनाखौ एसे दै सान्थि सारना उन्दुबाय दायो उन्दुबा
माथो बेफोरबायदि जानला मानला नुलाबायखो नोंलाय? औलै आयै आंथ' सिमांखौ इदि नुद्रायामोन नाथाय नुबाय नालाय गाज्रि सिमां नालाय खिन्थाबाय आरो नोंनो। औ आरोबाना आयै सासे स्कुलाव फरायग्रा गथ' आरोना जि खारफाबायब्रा सिमाङाव आयौ गाबै गाबैनो सिनायानो ओमफ्राय होद फिथा थुलायथारदों आङो सोरमोनथाय गथ'आबो माथो आजां गाजां मा सिमां नुलाबायो आथिंफोराव मोजां सुना उन्दुबाय ओंखाम खालायफोर दंमोनदां बेखायनो जानला मानला नुलाबायथारबाय बिसिनाखौ दायो दै सान्थि एसे सारना एसे बोथ्रोदना उन्दु मिथिबाय आरो बिसिना बग्राफोरखौ आराम सोलाय आलु जालायानो जोबा नालाय मोगथां जिउआवबो बेखायनो जानला मानला नुसैहाय सिमांफोरखौबो औलै आयै बेनोथ' आरो दे गाज्रि सिमाङालाय बयबो सम सम बिदिनो नुखायो आंबो नुयो हामाथो गाज्रि सिमांखौलाय मा बुंनो दसेनो बोरैबा बोरैबि नुयोहाय बिदिनो फैखायो सम सम औना आयै दिनैल' नङा माब्लाबा माब्लाबा बिदिनो नुलाबायोलै आंथ' ओमफ्राय नैहाय हजोंथ' बै साजों जेबो रिस्थाथ' गैला नाथाय जामायजाबा मा खबर जाखो जामायजोनि मेगननि खबरासोबा बोरै जाखो ओरैनोथ' फिसालाखौ आं जेबो माबाखाया थेवबो गोसोआव बै जामायजोखौ सानबा एसे बोरैबा नाङो आरो आइनि खबरखौ लाखायोहाय आयै आङो माब्लाबा आइ एमिनाव हरो माब्लाबा आफानाव हरनानै सोंना लायो आङो औ दे माब्लाबा सम मिलायबा बिदिनो खबर ला आइ ओरैनो हजों रिस्था गैयाबाबोथ' ना जामायजोआथ' बिब्दि नङा सिबाय दा मेगनबो गैलाबा नुलाबा आफायाथ' बिदि मेगननि माबा अपारेसन खालामगोन बायदि बुंदोंमोन नाथायबा माब्ला जायो माब्ला मिलायो गावसोरसो मिन्थिसिगौ मागोनि फिथा लारु सिबिं लारु नालेंखर लारु आरोबा मा दङलै आरे बा जा बुरजा दंबावखायोलै बेखौ आं लोगोफोरजों लांनानै जाहैनोसैलै एथ' मोजां बानायखाबावनायसो नाथाय दा आइया रायबालाय आइयाथ' आंखौ दाजासै दालांसै होनखादोंमोन ना रावबो गैखायालै बिथिंबो गैखाया आरो मिलिसा आब'आबोथ' दखानावसो थांदों आइया थिनहरनायालाय आहा एन्टाब एबार ना आं लोगोफोरजों लांनानै थिगसे जाहैनोसैलै मिलिसा मिलिसा मामि हा दाबो सफैया नामा बिलाय आयौ हा एवखाना दोननाय एन्थाबफोरा मा जाजोबखो फिथाया मिलिसा मामि आलासिया फैसिगोनानो आंना लोगोफोरा मा जाहोगोन आरोथ' एवबावनो सिनि लायनाया सफैयाखै नामा बिलाय मिलिसा मा जाखो आयै मा जाखो हनै आबा सोमला नायना बेहाय दोननाय एवखानाय फिथाया बहा थांजोबखोबा मावजिफोराबोथ' जालाङाहाय जानला मानला आरोलाय सैमाबोथ' हाबाखै मारै थोजोबखो बिलाय ना नों जादों आबा सोमला हा ना नों लांदों बिखौ आंलाय मानो लांनो आयै ओमफ्रायथ' बे खामानिया ना आब' मिलिसानिसोलै आयै आं दहाय प्लास्टिकआव बुंजासे माबा लांनाय नुदोंथ' बिखौ मा मिलिसाया बेबायदि लांदों माथो आंथ' सिनि लायनोसो बिखौ थांनो होदोंमोन मानसियाबो सफैयाखै र' आयै नों रायनोबा बेखौनो राय गावनि लोगोफोरजोंसो जानो लांबाय खोमालै बे नङाबा हैबाय बियो एसेबां रायखसनि गथ' जादों बियो मोनजा नङा मोनजाबाय बेखौ आलासि फैगोन होननासो एवहोदोंमोन आं आरो दा एवबावनोबो सिनिया एसे खम जानायलाय गुरबो गैलिया बिदिसो खालामबावदों बे गथ'आ फैथारयो एसेबां रायखसनि र' बिखौ गुवा थैयो दिनै आयै एसे रायना होलै एथ'बां जासुलि जाथारबायलै आब' मिलिसाया आंथ' दहाय न'आव नों होनाया आब' मिलिसा होनाया बिनिफ्रायनो जाबाय जानो हायासै उदैयानो नंगौथ' र' आबा आरोलाय आबा सोमला नोंलाय बारा जानो हाखाया दे आं होबाबो नोंलाय जाया जायासो बुंखादोंमोन बेनो खाथाय बियो गावबो जाबाय लांसोबाय बियो महारानिया आंहाथ' लांग'नो हाबायलै दायो जाहैनोसै लोगोफोरजों ओमफ्राय आब' मिलिसायानो बिदि फासिबाय मोजाङानो जाबायलै माबा आइयाथ' आंखौसो जा रागा जोंसिगौमोनलै आरो एफा गोथाव संदों आंथ' जानो लुगैबायानो थादों एबार गथ'खौ बिखौ मिलिसाखौ फैथारयो दिनै बिखौ मोनजाहोआबा आंबो रानि नङाहाय आंखौ आंनि लोगोफोरनि सिगाङाव उपमान खालामनो सानदों मेथाइ एवखानायखौबो नायनो हायै जादो गावहासो साय लांबायहाय बियो लोगो नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना नायना बोरै नांदों खोन्थाहरलायदो सनामोन आरो भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामनानै गालां बावनाङा दै आखिमोन दे होमबा दिनै भिडिअखौ दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअजों जेबो प्रब्लेम जायाबा फैफिननोसै बाय बाय